ससियेल मिडियायाव गोबां गोसारगासिनो दं मोनसे गोथार जुलियाव जोंनि बर'नि जायफोर सावनानै गिबि गिबियावनो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै बर'नि निउस पर्टेल नायगिरि बयनिसिमबो सिबिनाय आरो खुलुमनाय बावहरग्रोदों। जोबोद दुखुनांथावना ससियेल मिडियायाव दिनै गोबां गोसारदों आरो बिनि दुखुनांथावना बर' हारिनि थाखाय बर'नि गुबै दामजु खाम सिफुंनि सायाव जा मोनसे न'खरनि गोथार जुलियाव जा आवाथि सावनानै बे हाबाफारिखौ मावफुंनाय आरो बियो गमामायैनो बर' हारिनि थाखाय दिनैनि समाव जे बर'नि मोनसे बे दोरोङारि दामजु बेनि सायाव जे मोनसे अन्याय आरो जों बर' हारिमुनि मोनसे आयना बायदि आरो गोथार बाथौ थानसालियाव बेखौ गाहायै जोङो आफा बोराइ बाथौखौ सुंग्रिनानै आर'ज खालामो। जेरै जोङो खाम सिफुंनि बेखौनो दिनै बर' माहारिनि गेजेरावनो दिनै जों नुनो मोनदों ससियेल मिडियायाव गोथार जुलियाव बेखौ आवाथि सावनाय नुनो मोनदों। बियो क'क्राझार जिल्लानि दतमा बरागारि, जेराव बर'नि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि गामि बे जायगायावनो जादों आरो बेनिखायनो जों दुखु मोनदों बे समाजाव आरो बे जायगायाव बेबायदि आखुनि जा हाबानि मन्दप बानायनानै बेबायदि गोथार जुलियाव आवाथि सावनाय रावबो नुवाखैमोन नामा? दिनैनि समाव दिनै गोबां ससियेल मिडियायाव दिनै गोसारदों आरो बेखौ दिनै दुलाराय बाथौ गौथुम हिसाबै दिनैनि समाव जों बेखौ नायनानै थानाय नङा। जों बिनि जोङो आयेननि राहा जों एफआइआर होनायनि बेब'स्था जों गाबोननि गेजेरावनो खालामगोन आरो बेयो दिनै बर'नि आंगो जायखौ जोङो हारिमुनि सिनस्रि बर' हारिनि आयना बायदियै दिनै जोङो बेखौ बाहायबोगासिनो दङ आरो बेखौनो दिनै बर' हारिनि गेजेरावनो बे खैसार खालामनायफोरबायदि दिनै बे जाथाया जोंनि गेजेराव जादों आरो बेखौ जोङो दुलाराय बाथौ गौथुम हिसाबै जों मालाबाबो जोङो बेखौ ओरैनो हगारनाय नङा। बिनि सायाव जों आयेननि राहा लागोन, जायनि जाहोनाव जों दिनै गोबां नाजानायाव दिनै GI/टेग जों खालामनो हादों। जेरैबायदिहाय खाम सिफुं जथा सेरजा बेफोर गासैखौबो दामजुखौ दिनै बर'नि दामजुखौ दिनै GI/टेग मोननो हादों आरो बेनि राहा हिसाबै जों दिनै आयेननि राहा लाथारनांगौ आरो जाय समाजा खालामदों, जाय बेक्तिया गोथार जुलियाव बेखौ खालामदों, बिसोर आयेननि आवथायाव बिसोर काटगरायाव फैथारनांगोन आरो बिसोर साजा मोननांगौ। गोजोन्थों। बिथांमोनखौथ' जों बिथांमोना सोरबा सासे बेक्तिया बेखौ गोरोन्थि खालामनो हागौ, नाथाय बे ओनसोलनि समाजारि जायफोरा बिबानगिरि, जायफोरा गावबुरा थायो, समाजनि बेंगिरि थायो, बिथांमोनाबो जुदि बे जायगायाव जुदि गोरोन्थि खालामनायखौ नुनो मोनदों, बेखौ सोरबा हारसिं बेक्तिया खालामाखै, समाजानो खालामदों आरो समाजानो दायनिगिरि। बे ओनसोलनि थाखाय जोंनि मोनसे हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि जा बर' हारिनि बिगोमा होलांनाय बे जायगाखौ बिथांमोना सेवहांगार खालामनायनि मोनसे इसारायावबो बेबो लिप्त जानानै दङ आरो बेखौ दुलाराय बाथौ गौथुमा मालाबाबो गनायनाय नङा आरो बेयो धोरोमारि बिथिङाव मैखोम आघात होनाय जादों।